जे थैजों बुलि होग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि गिबि गिबियावनो बे फुंबिलिनि जे जोंनि जे माइनाव गारजा 1 नं बारजाबिल गामिनि जे माइनाव गारजा बे माइनाव गारजा होनाय फोरबोनि गेजेरजों साफ्रोमनोबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। लोगोसे जोङो बे माइनाव गारजाखौ जों गोदो गोदाय मिथिस'नो हायै समनिफ्रायनो होबोनायखौ जों नुबोदों। जोंनि आजै आजौमोना फालिबोदों, जोंखौ फोरोंलांदों जे बे धोरोम खान्थिनि गेजेरजोंनो जोंहा संसार जानाय गासिबो मोनफ्रोम बिथिङावनो आलो गोजोनै जाहाथे थायो, संसार जानो हायो, बे बिथिङाव जोंखौ फोरोंलांदों। लोगोसे जोंहा बे माइनाव गारजाखौ दैदेनदों जोंनिनो 1 नं बारजाबिल गामिनिनो मानगोनां गावबुरा आदा बुद्दिराम नार्जारी। लोगोसे जोंहा जोंनि बे रक्त बुलि एबा थैजों होनाय बुलि बे माइनाव गारजायाव नुजानो हानाय साफ्रोमनिसिमबो आं जोंहा बयबो लारि लारियैनो दंजोबो। बिथांमोनाबो गोसो गोरबोजों दिनै जोङो बे माइनाव गारजानाव आर'ज गाबगोन जाहाथे जोंनि इयुनाव जाहाथे जोंहा जोंनि गथ' गथाय संसार जानायाव जेबो जाहाथे जोंहा हानि जाया, बे बिथिङाव जों दिनै आर'ज लागोन। लोगोसे जोङो दा मोनाबिलि समाव जोंहा माइनाव हिसाबै बर' दौरि अनजालु फंबाय माइदि नार्जारीनाव दोलै नोगोरै जोङो बोर आजावनानै लांगोन माइनाव आइ बिमा माइनावनि। बेखौ जोङो माइनाव बोरखौ अनजालु फंबाय माइदि नार्जारीनि न'आव जों ज'यै रंजायै बाजायै जै धोनि होनानै दोनहैगोन। बेनो जोंनि रायजोनि माइनाव। दा बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समावबो जोंनि गथ' गथाय उन जोलैफ्रा जाहाथे बे धोरोम खान्थिजोंनो जोंनि ओनसोलाव जाहाथे खुलुमै सिबियै गोजोन न'खर दानानै रायजो जालाङो। बे बिथिङावबो आं बयनोबो जोंनि गथ' गथाय रायजो राजा रक्त बुलि होग्रा एबा थैजों बुलि होग्रा साफ्रोमनिसिमबो आं मिथिहोनाय जाबाय। आरो लोगोसे जोंहा जानागुरु बिथांमोनहा जोंखौ फोरोंलांदों जे दैमा थैयो रेस गालाङो। जेरै दैमाया थैयोबा रेसफ्रा थालाङो, जोंहा गुरुनि उनाव गुरु जोंहा उजिबोबाय थागोन। जों बे धोरोम खान्थिनि गेजेरजोंनो आलो गोजोन जिउ खांलांगोन। जोंहा बे आइ आफामोननि सायावनो जोंहा फोथायनाय दं। बिथांमोनहा गोदोनिफ्राय जोंनो गोबां रोखोमै जोंखौ निदान खैफोदनिफ्राय बारग'होदों, रैखाथि होदों आरो जोङो इयुनावबो बिदिनो जाहाथे रैखाथि मोनलाङो। जानागुरु बिथांमोनहा फोरोंलांदों दाउखायाबो फुराखैनो दाउब'आबो सोमाखै, दैमानि दैया खोलानिफ्राय साहा फारसे बोहैगारलाङाखै। जों बे धोरोम खान्थिनि गेजेरावनो जोङो बे रोखोमैनो जों सोलिलांबाय थागोन फैबाय थानाय समावबो। आरो लोगोसे जोंनि 1 नं बारजाबिल गामिया जों मिथिस'नो हायै समनिफ्रायनो बे माइनाव गारजाखौ होबोदों आरो होलांबाय थागोन। जोंनि जेनेरेसन उन्दै उनला गथ' गथाय फिसा फिसौफ्राबो बे धोरोम खान्थिनि गेजेरजोंनो जिउ खांलांगोन जोंनि ओनसोलना। आरो आं बेखौनो खावलायनो लुबैबावदों जे जोंनि दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बियो जोंनि बुंनो थाङोबा बियो जोंनि जोनोमनिफ्राय फैफानाय धोरोम। बे धोरोमखौ जाहाथे बावगारा, बे धोरोमनि गेजेरजोंनो जाहाथे जिउ खाङो, बे बिथिङावबो आं गुरैयै बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। आं बेखिनिखौनो दिनैनि जे जोंनि 1 नं बारजाबिल गामिनि जे माइनाव गारजा, बे माइनाव गारजाखौ दिनै निउस चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो होननानै जोंनि रायजो राजा जोंनि 1 नं बारजाबिल गामिनि रायजो राजा बिथांमोना जयैनो जों गारजासालियावनो दं। बे गारजासालिनिफ्राय बे निउसनि गेजेरजों फोरमायनो मोननानै नोंथां साफ्रोमबो बर' रायजो राजा जोंनि रक्त बुलि होग्रा बिथांमोननिसिम गोसो गोजोननाय मोनबाय आरो हामलायनाय थाबाय। बे आफा बाथौ बोरायाबो जोंखौ अराय गोजोरै लाखिथों, जोंनि संसार जानायाव जेबो निदान खैफोद दाजाथों। जोंहा दिनै नैथि सान मैया मोनाबिलियाव जोंहा आरजिनाय जादों। आरजिदों जोंना जानागुरुआ जाहैबाय जोंनिनो खाथि गामिनि 2 नं बारजाबिल गामिनिनो मानगोनां गसाइ बसुमतारी। बिथांखौबो दिनैनि बे जोंनि जे नैथि साननि गारजा, बे गारजाखौ दैदेननाय आरो मोजाङै मोजां आर'ज गाबनानै जोंनि रायजोनि आलो गोजोननि थाखाय आइ बैनि थाखाय आर'ज गाबनानै होनायनि सायाव साबायखर थाबाय। आरो नुजानो हानाय साफ्रोमबो जोंनि 1 नं बारजाबिल गामिनि जे थैजों बुलि होग्रा दिनैनि जे
माइनाव फुजायाव नुजानाय साफ्रोमखौबो आफा बाथौ बोराइया अराय सम गोजोरै लाखिथों आलो गोजोन लाखिथों निदान खैफोद दाजाथों नाहा मैहा जेरावखि थाङा मानो जोंखौ अरायबो बेंथाबाय थाथों बे बिथिङाव आइ आफामोननिसिम आर'ज दोनबाय आरो लोगोसे दिनैनि जे निउस चेनेल जे रादाब खौरांगिरि बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिबाय लोगोसे आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि जे जोंनि माइनाव गारजा बे गारजानि सोमोन्दै बुंबाय लोगोसे गाबोन जोंहा सानथाम हाबाफारि गाबोन जोंहा भाषण जोङो बासायगोन बै गावसुरखा होननाय खाथियाव दै दङ बेयाव जोङो जोंनि गाज्रि बेसादफोरखौ जोङो बासायगोन बोरमा बुलि होनानै बेयाव जाहाथे जोंना साफ्रोमबो ज' ज' ओंखारलायनानै गोजोन खौसेथिनि गेजेरजों बे फोरबोखौ जों गाबोन फोजोबनो थाखाय खावलायबाय लोगोसे साफ्रोमनिसिमबो फिन अननाय मोजां मोननाय खुलुमनाय सिबिनायखौ जासिनानै दिनैनि माइनाव गारजानि जे फंनैसो जे बुंनांगौमोन बे बुंनांगौखौ आं बेखिनियाव बुंथिबाय लोगोसे अननाय सिबिनाय आरो बयनोबो जासिबाय जय आफा बाथौ बोराइनि जय रंनि जय हामबायसै गोजोननाय माइनाव गारजाखौ जोङो बोसोराव खनसे होयो मेसेङाव जोंना माइनाव गारजा आरो दैज्लाङाव जोंना आसु गारजा बे जोङो बोसोरावहाय खननै होयो दैज्लांना जाहैबाय जोंहा दै गोदान फैनायाव जे जोंहा दै गोदानजों लोगोसे जों नाहा मैहा जेरावखिया थांगोन दा बेफोर जिनिसखौ जोङो माइनाव गारजानि गेजेरजों भाषण खालामनाय जायो बासायनाय जायो जोंहा बोरमा फान्थि होनानै आरो जोङो बेबादिनो होयो अराय सम होबोबाय थादों आरो होलांबाय थागोन आरो जोंहा बे माइनाव बोसोराव खननै जोंहा निउस चेनेल सोंगिरि बिथांनिसिम आं बेखौनो फोरमायनो लुबैदों दि जोंहा खननै जायो दा दैज्लाङाव आसार मास आमथिसुवा बायबानो जोङो खेबसे आसु गारजा होयो आरो बे आसु गारजाजों जों बेबादिनो जों भाषण होयो आरो जों आलो गोजोनै दिनैसिमाव दं आरो आफा बाथौ बोराइमोनहा जोंखौ बेबादिनो आलो गोजोनै लांफिनबाय थागोन बे सोंनायनि फिनखौ बेखिनिखौनो होबाय बोसोराव खननै।